जोंनि रायजोयैनो मोनसे गिदिर पस्ट जादों निउ इयार मा संख्रि नायदों देलाय नांदोंना नाङाखै नांदोंना नाङाखैथाय बरिया थिग जाबाय नांबाय वाव दा सालिदों एवख्रेबबाय वाह केप्टेना माथो डेन्जार दांदों मा बुस्थु लादों नोंलाय अनलायनाय अनला मा अनला बेलाथि ब्रह्म मिस्टार ब्रह्म अमा बेदर संदों बिथाङा गोथाव संगोन न बरिया औ बरिया मा होदों नोंलाय अनला अनलायनाय ओमफ्राय खुदुमलायनाय माने अनलाखौ खेंस्लाय खुदुमलायनाय होनो नामा बरिया अनला माबा अन गुन्दैखौहाय होदों नुजोबगोन नोंनि बे खुदुमलायनाय अनलाखौ खुदुमलायनाय होननाया नुजोबगोन नोंनिखौ बरिया नुदों अनला संनायाव जों एक नम्बर हिनजावफोराबो हाया हिनजावफोराथ' हाखाया हानायालाय नोंदों आरो बहा हानो नोंनो जों गामियाव हेड अनला संनायाव जेननाय गैया बियो बे जोंनिया बे जेसेबां संदोंना बिनि केप्टेन बियो मेन केप्टेन बे एखेबारे गासैथिंबो नायगोन बियो सोरबा रोङाखैबा थावबो होगारो बियो बरिया मानसिया बिराद मोजां बियो कसार सोरबा रोङिखौ थुब्रा खालामनानैबाबो फोरोङो आरो रोङिबो गैया मोजांबो सोलोङो सिं जानानै थायो आरो नैबे रोङामोन दांबाय थुखेनाया बेखौ बिथांखौथ' सिनायखायो नोंसोरो गासैबो बेदर संनायाव होनबोला आंनि भिडिअ'आव बेनो बांसिन फैनाय जायो बेनो आंनियाव सफायबाय थायो भिडिअ'आव नोंथाङा बेदर संनायाव बहुद हेड हिसाबै खिन्थु नोंनाव संनो मोनगोन ना मोना माला संनो मोनगोन आंनियाव मोनगोन टेनसन खालामनाङा आरो बारा गोबाव गैला मोनजागोन हाथायफोरखौ उननानै गोफाद बानायना लाखाजोबदो मास मोननैथ' इसिबां हथात जाद्रायनाय नङा एसे हाथायफोरखौल' उनना दोनलाय गोफाद हाराफोरखौबो अरस'नो हानायान साननानै लादो बोसोरनैनि उनाव होननानै मोनजागोन सिन्था खालामनाङा आं गोदानाव थांगोन मा गोदानायाव नों मासेखौ हारसिं गोदानांगोन दे एकटानिफ्राय लगायगोन मासेखौ नोंनो होबाय आं बाद बाखिखौ बेलेगनो नै बे अनला एरनाया जायाखैमोननो दांबाय केप्टेना बुंफैनाया नै बिदि साग्लिनांगौनो थुखे जासिगौमोन बियो रोङिनि बेखौ बेबायदि एरो नै हेड बियो जोंनिया माबायदि एरदों नाय बरिया दाख्लै बावै ओंखामखौ गोथां खालामनानै बुजाबाय बेयो नायना ला बुजाग्रा नुखायोना मानसिफोर नायनानै लालाय बुजाग्रा नुखायोना बेखौ बुग्राया बेल'सो बुयो रावबो बुवा बिदियावलाय सोर बुजाया औ माने बिराद दालाय ब्रेव न माने ब्रेवखौनो बुंनानै फोजोबथावना नङा आरो न ब्रेव बेबायदि सुरा दालाय बेबो सासे
होननानै साननाया आसोलसिनखा बेदार दा बे गोदानखौ फोरोंलांदों बिसिनि एसे आखान्थि लाहांदों बिसोरथ' जेनेबा बेसे गोबाव संबाय थानो नङा होमबा मालायखौ फोरोंबाय बिसोरो कालार होबाय नै बेदरखौ माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो नोंथांमोना माबायदि नुदों रायजोयैनो मोनसे गेदेर पस्ट जादों निउ इयार गोथाव बरिया गोथाव ना बरिया बोसोर गोदाननि न' दाउ बेदर अमाखौ बाबाय खाथ्राखा खामब्रांग्रा नांबावगौबा ना जायाखै बेयाव रावबो जायाखै नामा नोंस्रा नितु बेयाव जाया नों नोंहालाय आदैया जाखांबाय जाया न'आवसो गोसोआ आयु निउ इयारावनो लोमजालायो नंगौ बरिया जाने दांबाय मा बेदर जादों नोंलाय अमा बेदर मेजेमखौ जानो बायो बैथिं सासेनो ट्रेन्सफार खालामहर डेन्जार नुखायो बेखौ जाग्रा नुखायो न'आवथ' जानायाव गैया बेयावसो जाखागोन बेयाव जानायनि मजायानो बेलेग न' अमा बेदर बेलाथि अनला बाजियालाय नोंसानिया बाजिया ए बेलाय माथो नुलायलायबावाखैमोन मा होन बाजे हांसो हेन मिनिलायदोब्रा स्रायनो थानो हाखाया थानो हाखाथारा जाखांबाय माथो गोथाव ना आयं जागासिनो नै सिंगेलबाथाय सिंगेललै ओरैबायदि सिंगेल हारसिं जाबाय नै गार'आ लोगो लायाखै ए एसे बैसोआ बारबाथाय नायदो हारसिं जानाङो निकी हा बरदिनाव माथो थांनाय नोंलाय ए बिदिसो दा होमबाबो मोजांसो जादों नोंहानो बे जानुवारि गोदान बोसोर बरायनायाव लागायना हो गोथाव जाखायो बियार जासुला ओइ साला ओंखामसो जादों सानदों आङो अनलासो लागायगासिनो अनलाल' जायो आं बेदर जाया मा जायो अनलाल' जायासै इयाव रावबो नोंस्रा बुरजा जाबायना खम जाखो बुरजा जायासै मोनावनियानो वेलकामा जाखावबाय आबै मा बेदर जादों नोंलाय अमा दांबाय जाबाय बिसोरो बेयावनो बेदरा राने मादि मोनखो बिराद मोजां मोनबाय देग्लाय मावासैबो मावाबाबो जाबाय आरो बोसोर गोदानाव बेयावनो जाबाय बिराद मोजां मोनदों
साफा मोनो गावखौनो गाव जानायफ्रालाय माबायदि जानाया मोजां बिराद गासिबो जा देग्लाय बेयावनो जाजोबथारदों ओमफ्राय गोथावालाय माबायदि गोथावा सिमखो देग्लाय माय गोथावसिन गोथावसिन मोनदों न' बिबुबो मोनजाबाय थैबो जानाय जाबाय बा बिराद मोजां जामारदों देग्लाय नोंहानो मोजांलै औ मा बेदर जाखायो मा दै लोंनांलायबाय माथो अमाबो जाबाय दाउबो जाबाय बा अनला बिराद गोथाव जादों ओमफ्राय दाउआ बिराद गोथाव जादों सिगांफोरनिफ्राय जानायफ्रा माबायदि जाखो देग्लायनिया आगोल सिगांनिफ्राय दायो बांसिननिफ्राय मोजांनिफ्राय मोजांसिन जालांबाय थादों बरिया आरो बे फैबाय थानाय सेंग्रा सिख्ला सामाव बांसिन गोथावसिन जालांबाय थादों थेंक इउ आरोबाव खालमानसि बिराद मोजां जाबावगोन बरिया जाबावगोन बरिया बुंबाय नै जाखसाव मालाय मोनजादों रंजा बाजा होगोन जानाया बरिया मावबाय थानांगोन ना नारेंबो जादों माथो माबाबो दङ बरिया मा बेदर जानाय अमा बेदर जाबाय थादों बिगिंसो जादों बिगिंसो जानाय मालाय नोंहालाय न'आवसो लाबाय बेयाव जायासै गोथाव नंगौना नङा गोथाव नंगौना नङा बरिया गोथाव नंगौना नङा बरिया बरिया बै उननिया सोर उननिखौथ' सिनाया मोनदों बारा मोजां सिनायाखै नामा गैया लोगोफोर आं भिडिअखौ दायो बिसिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना नायलांदो आरो नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो जुदि मोजां मोनाखैबाला बबेबा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना बे गोरोन्थिखौ आंनो खोन्थाहरदो आं जाहाथे सुद्रायनानै लाफिननो हानाय बायदि नै बाजिखौ लास्टआव देखायनोसै आङो बाजिया नै जोंनिया नैबेनो बे आदा बेयो बाजै बेयो बाजैया माबायदि मिनिनाय हांसो हेन मिनियो हांसो हेन मिनियो जोंनि बे बाजैया खाथियाव थांबानो मिनियोब्रा नोङो मिथिखानाय दिनैसो आंनि भिडिअआव नुनो मोनगोन बिखौ मिनि नङाबाथ' मोनफ्रोमबो भिडिअआवनो मिनिनाय नुयो नुयोथ' मानसिखौ